दिनै सासे बिमाया गोबाव सम 10 बोसोर सासे गथ'नि मोखांखौ नुवाखैमोन दिनै जयैनो ओंखाम बोथिसेबाबो मोनजाहैसिगोन। एनआई कोड आसाমৰ 9 एनआई केसेस চলি আছিলে যেটো নেকি ট্ৰান্সফাৰ হৈছিলে ডিস্ট্ৰিক্টে বাক্সাত এটা হৈছিলে কোকৰাঝাৰত 5টা কেছ হৈছিলে তাৰ পিছত তেজপুৰত এটা আৰু আমাৰ বিশ্বনাথ চাৰিআলিত এটা গতিকে সেইবোৰ কেছত বাক্সাত কোকৰাঝাৰত আৰু তেজপুৰত আমাৰ অলৰেডি বেল হৈ গৈছে আৰু ইয়াতো আমাৰ যোৱাকালি বেল হ'ল আৰু আমি আজি বেল বন জমা দিলো এইটো কেছৰ পৰা তেওঁলোক আজি ৰিলিজ হৈছে মানে গাবনাबो ओंखारो মানে मिनिनोबो ओंखारो মানে ओरैबायदि इसेबां माने दुखुजों जारलाजों माने जेल सिङाव जोबथि साजायाव थानानै बोरैबाबो मोनो दा मिथिना बे जेलनिफ्राय बेसेबां पेरासफ्रा गखो बा माबाफ्रा गखो बुंनो रोंला। कोड आसाমৰ 9 এনআই কেसेस চলি আছিলে যেটো নেকি ট্ৰান্সফাৰ হৈছিলে ডিস্ট্ৰিক্টে বাক্সাত এটা হৈছিলে কোকৰাঝাৰত 5টা কেছ হৈছিলে তাৰ পিছত তেজপুৰত এটা আৰু আমাৰ বিশ্বনাথ চাৰিআলিত এটা গতিকে সেইবোৰ কেছত বাক্সাত কোকৰাঝাৰত আৰু তেজপুৰত আমাৰ অলৰেডি বেল হৈ গৈছে আৰু ইয়াতো আমাৰ যোৱাকালি বেল হ'ল আৰু আমি আজি বেল বন জমা দিলো এইটো কেছৰ পৰা তেওঁলোক আজি ৰিলিজ হৈছে এইটো কেছৰ পৰা জামিন কেজন হ'ব লাগিছিল আজি 4টাক আমি জামিন দিছো আমাৰ জামিন বেল বন আমাৰ একসেপ্ট হৈছে এজনৰ নামনে কিবা আধাৰ কাৰ্ডৰ প্ৰবলেম হৈ আছে গতিকে তেওঁ আধাৰ কাৰ্ডটো যেটা দিব তেওঁটো একসেপ্ট হৈ যাব চিৰাং আমি কিন্তু 2-3জন পাতিছে আমাৰ আমি এনআই কেছৰ লগত জড়িত গতিকে এনআই কেছৰখিনি আমাৰ কমপ্লিট হৈছে আমাৰ কামটো नंगौ थारैनो जोंहा केस हिसाबै UAP Act 58/2025 बेवहाय जोंहा साब्रै दङमोन साब्रैयावहाय दिनै पहर नार्जारी बिथाङा उदां जानो हाबाय आरो साथामा गुबुन गुबुन केस थानायलाय बेल मोनदोंब्लाबो उदां जानो हायाखै मानो होननानै बुङोबा जोंनि दानेश्वर बिथांनिया कुसुगावआव दङमोन ओमफ्राय अनन्त स्वर्गियारि बिथांनिया क'क्राझाराव दङ आरो गजेन बिथांनिया आधार कार्ड गैयैलाय बिथांनिखौ लाखिथ'नाय जादों नाथाय बेल हिसाबै जोङो मोनजोबनो हाबाय दिनैनि समाव बिथांमोनखौ जितु जेलनिफ्राय गनाय बे सहाय सुबिदा बेयो जेनेबा माबायदि जाना फैदों एक्चुअली बियो जोंहा एनआईए केस हिसाबै गासै 9टा केस दंमोन बे 9टा केसआवहाय बिथांमोना गोबाव सम थानांबाय दिनै आन्डार ट्रायेलावनो 10 इयार्स बिथांमोना रिग्रेस जेल जानांदों बिनि उनाव बेखौ प्रसेस खालामनानै दिनै बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो खावलायनानै XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों गोबां सावरायदों बिथांमोनखौ लानानै जों मेमोरेन्डाम होदों जे जेलनिफ्राय माबोरै जों बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन बा उदां अखाराङाव जों मारै मोनबोनो हागोन बेबायदि जों गोबां खेब बिटिआरनि चिफ मानगेदेर जोंहा चिफ सार प्रमद बर' सारजों जों रायलायबाय बिनि उनाव जोङो EM फेरेंगा सारजोंबो रायलायबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्द्र बिश्व शर्मा सारजोंबो जों रायलायबाय गोबां खेब बिनि उनाव रायलायै बेखौ स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलसिम दैथायहरनाय जादों सेन्ट्रेलनिफ्राय जिल्ला आसामाव लाबोनानै जिल्ला बोखावनानै हरनाय जादों दिनै बेबायदिनो जोङो गिबि खेब हिसाबै मुसलपुराव जों मोननो हादों नैथि खेब हिसाबै जोङो क'क्राझाराव थामथि हिसाबै जों दिनै क'क्राझाराव मोनदों ब्रैथि हिसाबै जों दिनै बिश्वनाथ सारियालि डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआवहाय जोङो दिनै जाफुंसारनो हाबाय बेबायदिनो जोङो आरो मोनसेल'सै दिनै तेजपुरावहाय सानैल' मथामथि जोबनाय लामायाव सफैबाय फैयै जोंनि XNDBनि बिथांमोना जेसेबां दंमोन दिनै सासे बिमाया गोबाव सम 10 बोसोर सासे गथ'नि मोखांखौ नुवाखैमोन दिनै जयैनो ओंखाम बोथिसेबाबो मोनजाहैसिगोन सासे गथ'आ गावनि बिफाखौ बिफा होननानै गाबज्रिनो हासिगोन दिनै गोबां दुखुनि गेजेरजोंब्लाबो माने सुखुनि मोदै बोहैदों बिथांमोननाव थारैनो जोङो XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोंनि एडभकेट मानगोनां अखिल एके भट्टाचार्य सार एडभकेट शब्द राभा सार एडभकेट रूपजित दे एडभकेट कनकन कलिता आरो एडभकेट जोंहा दीपांजलि कलिता जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौहाय बेल मोनफुंनायाव हेफाजाब मदद होबाय आरो लोगोसे जोंजों XNDBनि जेसेबां मेम्बारफोर दङ बिथांमोनाबो दुखु खस्थ' लाबाय लोगोसे फेमिलिफ्राबो दुखु खस्थ' लाबाय दिनै सान हर खाथिनानै जोङो जाफुंसार होनो हादों मानसियाथ' दा मा बुंनो गोबाव समबो जेल जाबोबाय बे हारिनि नांनाय थाखायनि समावनो दा जेसेबांखिनि खामानि मावना होदों बिनि थाखाय गिबियावनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे बिटिसि सरकारखौबो जेसेबांखिनि खामानि मावना होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बेजों लोगोसे आरो जेसेबांखिनि जोंनि रिजार्भफोर दङ बा केडारफोर दङ जेसेबांखिनि दङ बे जेल सिङाव बा जोबथेसालियाव बिसोरखौ थाबैनो जुदि बख'ना लाङो बेनि थाखाय आंबो गासै रायजो राजानिफ्राय आरो
BTC सरकारखौबो आङो खावलायनो थानाय जाबाय। जितु बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथाङा जेलनि गोसोना आं 2015 निफ्राय खाथिनानै दङ नै दिनै नोंथांमोननि माबानायनिफ्राय आरो नाजानायाव आङो दिनै गबोनाय जाबाय आरो दिनै गोबां बोसोर जेल जानायनि उनाव दिनैहाय उदां जाबाय गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौ खुसि मोनदों आरो दा थांनानै न'आव बिमा बिफाजों मोजाङैनो थाहैनोसै सानो आरो ओमफ्राय आरो माथो बुंबावनो बेखौनो आङो सानो रायजो राजाफ्रा बयबो नायदो गासिखौबो माने आरो माने गाबनोबो ओंखारो माने मिनिनोबो ओंखारो माने ओरैबायदि इसेबां माने दुखुजों जारलाजों माने जेल सिङाव जोबथेसालियाव थानानै बिराद बोरैबाबो मोनो दा मिथिया बे बबे जेलनिफ्राय बेसेबां फेजार्सफ्रा गखो बा माबाफ्रा गखो बुंनो रोंला मिथिनो मोनला दा आं हारसिं गबोबाय दाबो बाव बिसनाथ सारिआलि जेलाव दा साब्रैयानो दङ साब्रै दा मा जाखो मा हिसाबै गनो मोनासै बिसोरो मानि थाखाय मा जाखो बेखौ बुजिनो मोनासै दा बेखौ नायनानै एसे एनै नायनानै थाबैनो बिसोरखौ आंनि लोगोफोरखौ थाबैनो बख'यो बिनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। नैबे जितु जेल सिङाव साब्रै दंबावो होनदों बिसोर ओरैनो अबेनि? बिसोरो दा जाहैबाय सासेया बिजिनि माबा बेसरगाव ना मा होनना बुङो बेनि बेनिफ्राय सासेया गहपुर ककिलानि आरो सासेया नैबेनिनो बिसनाथ सारिआलि माबा मैनागुरि गामि ना मा होनना बुङो बिनि अनन्त स्वर्गियारि ओमफ्राय बाबुल नार्जारि दानेश्वर बसुमतारी ओमफ्राय सासेया धिखाजुलिनि होननानै बुङो मितुल दैमारि होननानै बुङो दा बिथांमोनखौ थाबैनो बख'योबा आं गोजोननाय मोनगोन आरो। जितु नोंथांनि मुं आरो थङा? आंनि मुङा फहर नार्जारि आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिसनाथ सारिआलि गामिनि मुङा बालिदांगा लोखि फोथार गामि होननानै बुङो। आंहा नायल' जाल' सासेल' बिमा बिफा दङ आरो सासेल' नायल' जाल' बिदा दङ बेनि अनगायै आंहा रावबो गैया। नोंथांखौ सोर सहायगासिनो दङ बेबायदि थांलाय फैलाय नायथिंनायाव बा थाखा फैसाफोराव? थाखा फैसायावथ' आंखौ रावबो बिदि सहाय होआखैमोन दा जेसेबांखिनि आङो जेलाव थाबोदों बे समखौहाय आङो न'निफ्रायनो जेसेबांखिनि खरसा खालामदों बा जाबोदों न'निफ्रायनो जाबोनांदों आङो जेनिफ्रायबो रावनिफ्रायबो आं बिदि सहाय मोननाय जायाखै आरो दा जेसेबांखिनि गनायनि दा लामा राहा जादों दा माबोरै मा हिसाबै जाबोखो आं बेखौबो माने गोमोथाव बा बेफोरबायदिसो साननाय बायदि मोनो आं मिथिनो मोनजोबाखै आं दाहालागै।